गिबियावनो फुंबिलिनि आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनैहाय जोङो बेंटल सालबारि लोखि जाहारनि अन्थाइनि दैनि सोमोन्दै सावरायनो लादों। जाय बिथांमोनहा अन्थाइनि दै लांफैनो नागिरदों दिनैहाय टिकेट होदों, नोंथांमोनहा टिकेटखौ दिनै लांफैनानै जाय बिथांमोनहा दैनि थाखाय दै सान्थिनि थाखाय लांफैनो होननानै साननानै दंमोन, बिथांमोनहा टिकेटखौ दिनैहाय लांफैनो हागोन। मानो होननानै बुङोबा जाय फुङाव थाब फैयोबा नोंथांमोनहा थाबैनो दै सान्थिखौ मोनलांगोन। बेनिखायनो जाय बिथांमोनहा टिकेट लांफैनो गोसो जानानै दङमोन दै सान्थिनि थाखाय, बे टिकेटखौ नोंथांमोनहा दिनैहाय बेंटल सालबारि लोखि जाहाराव फैनानै कमिटिनिफ्राय टिकेटखौ नोंथांमोनहा लांफैनो हागोन। मानो होननानै बुङोबा नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बे खबरखौ होनाय जादों। मानो होननानै बुङोबा जाय बिथाङा लांफैनो होननानै नेबाय दङमोन बा मोनथियाखैमोन, बिथांमोनहा बे आंनि आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय जाहाथे मोनथिनानै दै सान्थिनि टिकेटखौ लांफैयो। बेनि थाखाय आं बयखौबो खावलायहरो। मानो होननानै बुङोबा नोंथांमोन जाय बिथांमोनहा बेमार आजारजों भुगिनानै दङ, जाहाथे बिथांमोनहा इसोरनि अननायाव जाहाथे नोंथांमोननि बेमार आजारा हामो, बेखौ आंबो हास्थायो। बेनिखायनो नोंथांमोनहा दिनै बेंटल सालबारियाव फैनानै दै सान्थिनि थाखाय टिकेटखौ लांफैनो हागोन आरो नोंथांमोननि बेमार आजाराबो हामगोन होननानै आं आसा खालामो। मानो होननानै बुङोबा गोबां सुबुंफ्रानो दै सान्थिखौ लोंनानै बेमार आजार हामदों होननानै सुलुङाव फोरमायगासिनो बा ससियेल मिडियायाव फोरमायगासिनो आरो जोंनि सिगाङावबो फोरमायगासिनो। दा बेनिखायनो आंबो जाय बिथांमोनहा बेमार आजारजों भुगिनानै दङ, बिथांमोनहा जाहाथे बेंटल हालामनि सालबारि लोखि जाहारनि जिनाखि अन्थाइनि दै इसोरनिफ्राय होनाय, जायखि इसोरा दान होनाय बे अन्थाइनि दैखौ लांफैनानै नोंथांमोनहा बेखौ खननैसो लोंनायनो हागोन। जाहाथे नोंथांमोननि गुबुननिया जुदि बेमार आजारा जुदि हामदोंबा नोंथांमोननियाबो निस्सय हामगोन, आं बेखौ आसा थियो। मानो होननानै बुङोबा गोबां सुबुङा जुदि प्रमान होदोंबा बेमार आजार जानाय, सानाय सुनाय बायदि बेमार आजारनि हामनाय देखायदों। बेनिखायनो नोंथांमोननि बेमार आजाराबो हामगोन होननानै आं आसा खालामो। ओंखायनो बियो नोंथांमोननि बिसासनि सायाव जागोन। जाय बिथांमोनहा फोथायो, बिथांमोनहा बे टिकेटखौ लांफैनो हागोन आरो टिकेट लानानै बे अन्थाइनि दैखौ नोंथांमोनहा लांफैनो हागोन, बेखौ आं आसा थिबाय। एसेनोसै आङो बेखिनि अन्थाइनि दिनैनि टिकेट होनायनि आपडेटखौ नोंथांमोननो होनो सानबाय थादोंमोन। दिनैहाय होनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।